हान्दैयावनो जाब्रा ओंखारखादों बहर बेजिरनांगौ Busnya satu apa? Siatin bari hai. Bari terkes dong. Kuman kau yang ilani sawat sih dong. Ibu menjawabkan ini. Kanangku bisa. Asukra सालायथारो बेखौ नैबेखौ जिरनांगौ थानसै बेखौ खम बुरजा दालिनिफ्राय खानाया गाबोन जिरखानांगोन हाबाबा हाया जाजेननायनि एसे एवजानांगौ जोंहा Sekali menit, sekali menit itu